खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 22 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ हादरारि सानखान्थि सान एबा नेशनेल मैथमेटिक्स डे महरै फालिनाय जायो बे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 डिसेम्बराव मुंदांखा भारतारि सानखान्थिगिरि श्रीनिवास रामानुजननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फालिनाय जायो बिथाङा सानखान्थि आरो बेनि दालाइफोरनि गुबुन गुबुन मख'जाथाव बिहोमा होदोंमोन बिथांनि जोनोमा 22 डिसेम्बर इं 1887 मायथाइयाव तामिलनाडुनि इर'डआव जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल कुकी एक्सचेंज डे आरो नेशनेल डेट नाट ब्रेड डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन